फेरेंगा थगायसुला जोलैनि हांगार जुदि बिटिआर एकर्डआ पिस एकर्डआ मोजां मोनब्ला दिनैनि दिनाव ससियेल मिडियाआव रावबो क्रिटिसाइज खालामनाय नङामोन। जायनि जाहोनाव बिटिआर एकर्डआ जोंनि बर' रायजो राजानि थाखाय गोजोननाय गैया एबा एक्सेप्टेड नङा। जायनि जाहोनाव दिनै बर' रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। दिनै फेरेंगा नोङो गोदो बुंदोंमोन पावाराव फैनाय लोगो लोगो गासिबखौबो फुल फ्लेजेड खालामगोन उइथिन 6 मान्थ 6 दाननि गेजेराव बानायगोन होननाया मा जाखो फेरेंगा? नोंसिनि खोथा बुंनाया बाबरे बाब मा गिदिर गिदिर कमिटमेन्ट होआ फेरेंगा। नों बावबाय नामा? नों बावबाय मा गिदिर गिदिर लेक्सार होआमोन? गामिनि जाम्बा जाम्बिफोरखौ नोंसोरो माबायदि कमिटमेन्ट होआमोन? पावाराव फैनाय लोगो लोगो हानि फाट्टा होगोन 6 दाननि गेजेरावनो बाव खुनु सन्देह जानांगौनि खोथा गैया होननानै फेरेंगाया बुंदोंमोन। दिनै मा जाखो फेरेंगा जोलैनि हांगार थगायसुला फोरो नोंनि हानि फाट्टा लेन होग्राया मा जाखो? न'खर न'खर साख्रि गैया मा जाखो फेरेंगा? बावबाय नामा नोङो फेरेंगा? आरो नों मैया ना मालाबा बुंदों गासिबो खोथाखौ बुंबानो मावनो हाया। नोंसोरनोथ' बुंदोंना ओंखाम जानायाव दै लोंनाय बायदि खामानि मावनो हायानो। आरो नोंसोरनोथ' पावाराव फैयैनि सिगां केम्पिं खालामनाय टाइमाव बुंदोंमोन। रायजो राजाफोर बुंदोंना बुङाखै? फेरेंगाया कमेन्ट खालाम शेयार खालाम। फेरेंगाया ओरैबायदि बुंदों गामि गामि हाबनानै पावाराव फैनाय लोगो लोगो बयनोबो हानि फाट्टा होगोन सरकार दानाय लोगो लोगो 6 दाननि गेजेरावनो होगोन होननानै बुंदोंमोन। दिनै फेरेंगाया जायनि जाहोनाव मावनो हायाखै बिनि थाखायनो दिनै गामिनि जाम्बा जाम्बि एबा जेसेबां गोरों गोरा दं बिटिसिआव थानाय रायजो राजाफ्रा दिनै फेरेंगाखौ दुखु मोनदों। आरो बिनि रिजाल्टखौ फैबाय थानाय समाव आफ्टार 3 इयार्सनि उनाव रायजो राजाफ्रा साखाबारा जानानै दङ। फेरेंगा नोंनि खोथाया जेबो भेलु गैया आरो नोंनि खोथाया जेबो ओंथि गैया। नोङो सासे मिनिंलेस नोङो इएम जायनि थाखाय नोंखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै आरो नोंनि सायाव बिसास गैया आरो फोथायनाय गैया। फेरेंगा नों सासे थगायसुला लिडार होननानै दिनै प्रुफ जाबाय। बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो पिस एकर्ड जानाय लोगो लोगो जोंनि बिटिसिआव हिउज डेभेलपमेन्ट जागोन होननानै बुंदोंमोन फेरेंगा। सासेबो साख्रियाव माथो सोनो हायाखै? फरेस्ट डिपार्टमेन्टआव सोदो। जोंनो नाङा साख्रि उइ डन्ट वान्ट फेरेंगा। नोंनि न'नि मानसिखौ सो नोंनि केडार्सफोरखौ सो अब्लाबो जोङो गोजोननाय दङ। नोङो सासे बिटिसिनि इएम जालायलायनानै बिटिसिनि अल बिटिसिनि नोङो सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम जानानै फेरेंगा माथो सासेबो साख्रियाव सोनो हाया? नों लाजिदोंना लाजियाखै? नोंनि सालाया जेबो दाम गैया। नोंनि खोथाया जेबो भेलु गैया फेरेंगा। नोंनि जा खोथा बुंनाय ससियेल मिडियाआव नोङो नोंनि जाम्बाखौसो देखायनानै लागासिनो दङ। हायोब्ला सैथो खोथाखौ बुं। जा कमिटमेन्ट होदों बेखौ माव अब्ला रायजो राजाफ्रा नोंखौ फोथायगोन फेरेंगा। नोंनाव जेबो जयगथा गैया फेरेंगा। इएम जानानै नोंनाव जयगथा गैया। नोंनाव गथ' गोरलैनि सभाबानो खाराखै। गथ' गोरलैफ्रा जेरोखोम ओंखाम ओंख्रि गेलेनायाव गावजों गाव नांलायो बेबायदिसो। नोंनाव जेबो मेन्टेलिटि गैया। नोंनाव जेबो मेनार गैया फेरेंगा। गथ' गोरलैनि सभाबसो दं। नोंनाव जेबो सभाब गैया। नोंनाव जेबो गुड क्वालिटि गैया। लिडारशिप जानो हानायनि नोंनाव जयगथा गैया फेरेंगा। जायनि जाहोनाव नोङो गोदाव सोराव ससियेल मिडियाआव खोथा बुङो। बेबायदि गोदाव सोराव खोथा दा बुंसै नोङो फेरेंगा। एसे कनसियास जानानै स्ट्रंलि खोथाखौ बुंदो।